मैया 29 सेप्तेम्बर खालारखालि प्रेस मिटनि गेजेरजों बुंथियो दि बिटिसि ओनसोलनि मोन 19 ट्राइबेल बेल्ट ब्लकफोराव थानाय 1,17,407 मुस्लिम नखरफोरनो हा होनायनि बिबानखौ उदां महरै लानांगौ होननानै दाबि खालामदों। मुस्लिम हारिनि सुबुंफोरा हाग्रामा महिलारिनि हानजाया जोंनि जेंनाखौ सुस्रांनो बिसायख'थियाव खोथा होदोंमोन। बिनि सोलाय जोंबो बिपिएफ हानजाखौ मदद खालामदोंमोन आरो दा बिथांमोना जोंनि जेंनाखौ सुस्रांनो खामानि मावनांगौ होननानै प्रेस मिटनि गेजेरजों बुंथिना होयो। नोंथांमोना मा सानो? जुदि मुस्लिम सुबुंफोरा जोंनि बिटिसि ओनसोलनि मोन 19 ट्राइबेल ब्लकफोराव थानाय 1,17,407 मुस्लिम नखरफोरा जोंनि बिटिसिआव हा मोनोब्ला नोंथांमोना बिनि सायाव मा सानो? लोगोसे बिटिसिनि उलेमा काउन्सिलआ गोदान सरकाराव मुस्लिमनिफ्राय 3 मावफुं सोद्रोमा खालामनो दाबि खालामबावदों। बर'फोरा गावजों गाव बुजिलायनो रोङैयावनो जोबस्रांलांगोन नामा? मुसलपुर गोजोनपुरि पार्कनि बड'फानि मुसुखाखौ सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा गाज्रि महर खालामना गालांदों। बड'फानि मुसुखाखौ बिदि खालामनाया जोबोद गाज्रि जादों। लोगोसे दायनिगिरिखौ थाबैनो नागिरनानै गोख्रों राहा लानांगौ होननानै बुंदों। एबसुनि माखासे बिबानगिरि आरो दायनिगिरिखौ मोनोब्ला गोख्रोङै साजा होनाय जागोन होननानै बुंदों। दासिमाव दायनिगिरिखौ हमनो हानाय जायाखै। थारैनो बे खामानिया जोबोद इनाय जादों। दाय गैयै बड'फानि मुसुखाखौ पलिटिक्स स्वार्थनि थाखाय बिदि खालामदों नामा? 5 थारिखआव जानो गोनां भट टेकिं प्रग्रामनि थाखाय जायगा फोसाबनाय सोलिगासिनो। बिटिसि सेक्रेटारियेट अफिस खाथियावनो जागोन हाग्रामा महिलारिनि समायखिरा लानाया। भारत आरो भुटानजों रेलनि कानेक्टिभिटि हान्था-मेलाया थाबैनो जानो थांगासिनो दं। बे कानेक्टिभिटि हान्था-मेलायाव भारतआ इक'नमिकेलि फाइनेन्सियेलि डेभेलप जानायजों लोगोसे हान्था-मेलाया गोबां सुफुंजागोन।